खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै गसाइगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय साबकाटा आउटपस्टनि सिङाव थानाय माटकाइगाव गामियाव मोनसे जाथाया ओनसोलनाङै सोमोनांहोदों। नखरनि गासै सुबुङा दिनै रबिबारखाय गिर्जायाव थांनायावनो सिखावा खावनानै लाङो गोबां रां आरो सना गहेना। बे जाथाया माटकाइगाव गामिनि अरुण नार्जारिनि नखराव जादों। साननि 11 रिंगानि उनाव बे जाथाया जादों होननानै नखरनि सुबुङा फोरमायदों। जानाया बेनो जोंनि न'आवहाय दिनै सिखाव खावदों, सिखाव हाबदों। बिदिनो थिग जों 11टा समावहाय गिर्जायाव ओंखारलांदों। बिनि उननियावनो सिखावा हाबदों आरो जोंनि न'आवहाय थाला देखावनानै बिदिनो गद्रेजखौबो देखावनानै फैसा लांदों। फैसाया बिदिनो आं ग्रुपनिखौबो दोनोमोन नालाय बिदिनो 1.5 लाखसो मोनलांदों आरोखि फैसाखौहाय। ओमफ्राय बिदिनो आंनि हिन्जावनि गोदोनानि माला, खोमानि सना बेफोरखौ लांदों आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे बे न' गंसेयाव आइमोन उन्दुग्रायाव जेबो मोनाखै, एटासिखौ देखावदोंमोन। ओमफ्राय बेयाव ट्रेक्टर साबि दंफायोमोन, बे ट्रेक्टर साबिखौबो लांफाबाय आरो। बेनि अनगा गोमानाया जेबो गैया। आगसथाम गोमादों, ओमफ्राय बिनिफ्राय मबाइल गंसे गोमादों आरो। सोरनिबा सायाव सन्देह दं नामा? सन्देहआथ' बिदिनो आंनि लोगो मोननायाव जों थांनाय समावहाय बिदिनो सासे मानसि फैदोंमोन। जों लामायाव लोगो मोनदों, बिदिनो मोदोम गिदिर गोसोम, बर'बो बायदिबो नुयो, बंसि बायदिबो नुयो। ओमफ्राय मानसिया आस्थे फैनानै बिदिनो बाइकजों फैनानै बिदिनो न' नायख्रेंखोबोदों। ओमफ्राय बिदिनो जोंनिनो बिदिनो खाथि खालानि मानसिफोरा नुदों जाहैबाय। बे ससेनिफ्राय बियो गिदिंनानै फैफिनदों। ओमफ्राय बेवहाय जोंनि लामायावबो बाइक हाबनानै गिदिंलांफिननायनि लिकबो दङ आरो। मानसिखौथ' सिनाय मोना, नुबाला सिनायगोन आरोखि, बेनोमोन होननानै हमनो हागोन आरो। रायजो राजाफ्रा बिदिनो आं बेखौनो खावलायनो लुबैयो, जेन'ब्ला बाहेरनिफ्राय बिदिनो सोरबाफोर असिना मानसि हाबोब्ला, जेन'ब्ला सिनाय मोनै मानसि नुबाय बायोब्ला एसे गावनो सांग्रांथि थायोब्ला मोजां जागौ, आं बेखौ खावलायो। इन्सुरेन्स बायदिसिनाथ' जेबो गैया गैनायालाय। मुथ टटेल बिदिनो मथा मथि 2 लाखनि एसे गोजौआव थांदों आरो, बे सना माला मबाइल बेफोरखौ लानानै आरो। आथिखालाव जे सानावबो सिखाव जायो, बे जाथाया बेखौनो फोरमान खालामदों। मानोना नखराव सानाव रावबो सुबुं गैयैनि सुजुगखौ लानानै, खाबुखौ लानानै सिखावा रां रुफा, सना गहेना लानानै थाङो।